आंजों जा आंनि गोसोबायदि जा नङाबा नोंखौ लन्थं बानायनानै हगारगोन आं। बे जाथाया नोंजोंबो आंजोंबो जानो हासिगौ आरो बिमा बिफायाबो खोनासंनाया गाहाम। खोनासंनायाव बिराद गाज्रि खोनासंनो लन्थं बानायनानै हगारगोन आं। बे जाथाया सोरजों जादों आरो बे कमप्लेना माबायदि आरो सोर बे बानायनो नागिरग्राया आं भिडिअखौ होनो थांगासिनो दं। बिनि सिगां गोबाङा सोंहरदों जास्ट दासो बै न'खौ नुदोंना बिथां थाख्लाइनाव हाबनानै बिथांनि वाइफ जाय सोमोन्दोआव आं मादै होनो बिथांजों रायज्लायनानै फैबाय माब्रै जादों माब्रै जायाखै मा मार थ' साननैसोनि उनाव बिथांजोआ स्टेटमेन्ट होनो हागौ फंनैसो बाइट दा बेबायदि आरोना रायज्लायबोबाय। नैबे भिडिअआ बिराद इम्परटेन्टबो जागोन आरो थाख्लाया दायो बबेयाव दं मा खालामजाखो आं जोबनायनि सिगां भिडिअआवनो फोरमायगोन। बिनि सिगां बै जाय सिख्ला बिराद गाज्रि फानदाय जादों दायो बे भिडिअ नायजोबोब्ला नोंजों आंजोंबो जानो हागौ बियो बिराद इम्परटेन्ट भिडिअ जागोन बुजिनानै ला। आं बे भिडिअआवहाय निस्सय फोरमायजोबगोन माबायदि ब्लेकमेल खालामबोदों सासे सेंग्राया आरो नायजोबोब्ला बुजिथारगोन नायजोबलांनो हागोन। सोब खोथा बाद दे आं नैबेखौ फोरमायनो थांगासिनो दं। साबधान दै ORS लोंग्रोनोसै गरमथार। सासे आंनिनो फल'वार फोरमायहरदों जे माखासे मानि साइटफोर ओंखारबाय दे बे ओरैबायदि साइट सिख्ला मानसिफोरा एबार फेसबुक अबा इन्सटाग्रामाव बिराद पस्ट खालामोना गिनो गोनांसो जासिगोन। आं ओंखायनो बुंहरदों नोंहा मा दरखारमोन बे सिनायै सेंग्राजों मेसेज गेलेनो सासे सिख्ला आंनिनो फल'वार। ओमफ्राय बिथांजोआ फोरमायहरदों सासे सेंग्राजों मेसेज गेलेदोंमोन दा सेंग्राया मा जाबाय मेसेज गेलेयै गेलेयै बै सिख्लानि देहाखौ गावनो नांगौ टाइप। ओमफ्रायहाय दा बिनि बदलै सिख्लायाथ' एग्रि नङा गोसो गैया। दा बेवहाय मा खालामबाय बै सेंग्राया सिख्लानि फट'खौ फेसबुकनिफ्राय लाबाय। बै साइटआ ओरैबायदि इन्टारनेट वेबसाइट जाय साइटआवहाय नों नै बिदि ड्रेस गाननाय फट'ब्लाबो फट'खौ आपल'ड खालामनानै जे इरेज खालामो नोंनि सेबा नोंनि बायदि नोंगोना नङा बेफोरो बुंनो गोनां बायध'था जादों दे आं साबधान जानायनि। नोंनि सेबा नोंनि बडि सेबा नोंनि बायदि नोंगोना नङा बे बेलेग खोथा खिन्थु सेम टु सेम नोंनि बडिजों एडजास्ट इडिट खालामनाय बायदिबो नुला नोंखौहाय नेकेट खालामनो हानाय नैबे वेबसाइटआवहाय फट' हरबानो फट'आ क्लिन जानानै फैयो। अब्ला सोरबा नोंखौ भाइरेल खालामनानै नायोबा सोर मानसिया सोंनो बे नों नोंगोना नङामोन नोंनि महराथ' बेनो ना नोंनि बडिया बेलेगनि बायदिब्लाबो नोंखौ सोंला नोंनो भाइरेल जादों नों गाज्रि बिदिसो जासिगोन। थ' बेनिखायनो साबधान जा सिख्लाफोराबो जायफ्रा गुबुनजों मेसेज गेलेनायावनो हक मायावनो सिनाया माया दा बेफोरबायदि वेबसाइटफोर दं। आं वेबसाइटनि नामखौ खिन्थाना होनो साना गोबाङा सोलोङोबा मिसइउसाव जागोन। दा बेफोरबायदि वेबसाइटआव नैबिदि सोलिनाया गाज्रि थासारि लाबोदों आरो बे सिख्लाखौ दायो बै सेंग्राया ब्लेकमेल खालामगासिनो दं। जुदि नोङो आंजोंहाय जायाब्ला आं बेखौ भाइरेल खालामनानै होगोन बेबायदि एक्सेट्रा। बे क'क्राझार जिल्लानिनो सिङावनो जादों बियो। बे सेंग्रानि माबा दं दा नोंनावहाय लिंक दंजोबो दा फेसबुकनि फट'बो मोनबाय? औ दङ। ओमफ्राय मा नाम बेना? बे हरनायानो? औ। ओमफ्राय फट'आलाय मेन फट'आ सेंग्रानि फट'आ माबायदि? दङ। ओमफ्राय मा होनबाय थादोंमोनलाय भाइरेल खालामगोन? औ होनदोंमोन ओमफ्राय दा सरि होनहरफिनबाय। सरि होनहरफिनदों। थ' बेबायदि आरोना खोनाबायना नोंथांमोना जाय खालामग्रा ब्रादार बिदि नङाब्रा। नोंहाबो बिमा थायो आंहाबो दं बिनानाव थानो हागौ सोरहाबा बिब'। आं बुङाखै जे गासैखौबो बिमा बिब' बायदि साननानै लाजोब नों मोजां मोननाङा। जुदि नों मोजां मोननो हायोब्ला सोरबा सिख्लाहाबो नोंखौ इगनर खालामनो हानायनि मोन्थाय दङ। ओंखायनो नोंनि साननायानो जे जाजोबगोन आं साननाय बायदि जुदि आं लुबैनाय बायदि बे सिख्लायाबा मावाब्ला आं बिदि खालामगोन भाइरेल खालामगोन नोंनि इमेजखौ सेस खालामगोन। मा जानो बिदि नोंनि बिमाखौ नोंनि बिब' बा बिनानाव दंबा बैफोरखौ खालामबा नोंनि गोसोआव माबायदि मोनो? नैबेखौबो एसे सेन्टिमेन्टआव हाबनांगौ ब्रादार। थ' बे दुगा दुनायनि नङा आं दुगा दुनानैबो बुङाखै। गाबोनथ' 15 आगस्ट उदांस्रि सान। बांद्राय बिदिनो डिस्टार्ब खालामोबा उदांस्रि सानाव स्वाधीन भारत खालामहैगोन नोंखौ नागिरनांगौ गोनां जागोन उफाय गैया। मानो ब्लेकमेल टाइप ना मालायनि देहाखौ बिदि बेलेगनिजों लगायनानै होनायबोथ' होननाय जानाय नंला बेखौ। मानो होनब्ला बे फट'खौ डाइरेक्ट स्केन खालामनानै बे वेबसाइटआवहाय क्लिन खालामनाय जायो ओमफ्राय नोंनि बे नेकेट बानायनाय थ' सिनायनो मोना इडिट नामा
बुंहरबावदोंसो ना बेयो मेसेजाव मा बुंदोंमोनथाय फरायनानै लादो नोंथांमोना नै बिदि बुंदों थ' बिदियाव मा जानो ब्रादार बिदिजों आं बुजायनोथ' थाङा बुजायनानै मानानै रावखौ मोजां खालामनो हाया आजिखालि खिन्थु आं नोंखौबो नै फुल नोंनि फट' होआखै आं नोंनि फुल फट' होनांगौब्ला नामल'सो होबाय आं सोमदोन नामाथ' गोबां एखे एखे थायो नोंनि फुल फट' होनांगौब्ला नोंनि इमेजआ मा जागोन दायो आं बेखौ नोंखौ बुंग्रोदों वार्निं टाइप आरोना थ' बिदि नङा ब्रादार साननायफ्रा एसे सोलाय नोंखौ गोरोन्थि साननाय गाज्रि साननाया मानसि हिसाबै मालाबा फैयो खिन्थु बैफोर साननायखौ बोरै कन्ट्रल खालामनो हागौ धोरोम बिजाबफोर फराय एसेबाबो सेन्स जागोन धोरोम बिजाबफोर वाव भारत स्वाधीननि नै लाइन लाइन रेलि गोजोनथाव सोर सोरमोनथाय मादैमोना आंनि भिडिअखौ नायोब्ला एसे कमेन्ट होदो बिराद समायना नुदों नोंथांमोनखौ मोजां नुदोंब्रा ना वाव भारत स्वाधीन दिबस वाव जोंखौ नुसिगोनहाय जालायसिगोन मादैमोना सोरबा रेलि खालामदों बिथांमोना फ्लेग लादों नालाय आंथ' मिथिला मानि रेलि खालामदों आं सानबाय उदांस्रि साननि थाखायनो रेलि खालामदों दां बिथांमोना ओमफ्राय गोबाङा सोंदोंना माथो आपडेट लाबोबाय थानो मा जायो र' फाइनाल आपडेट मोनबा हैगोन बिथांनि जोंहा थाख्लाय बिथांनि आपडेटखौ सोंबाय थादोंना थानानिफ्राय जेलाव दोनहरथ'बाय जेब्लासिम कर्टआ चार्जशिटखौ होआ चार्जशिट होनानैबो मा फैयो चार्जशिटआव बेनि उनावसो बिजिरनाया जाबाय थागोन आरोना थ' बेखौ आं आपडेट होबाय गोबां सोंहरदों नालाय बेजों लोगोसे दिनैनिफ्राय बा एबारनिफ्राय गोबांथार सिख्लासाफोर बिमाफोर गोबां जायफ्रा कन्टिनिउ फट' माबा माबि आपल'ड खालामो फेसबुक इन्सटाग्राम माखासे ससियेल साइट्सफ्राव दा बैफोरो बि केयारफुल जादो मानो होनब्ला मालाबा बे जाथाया सोर बुंनो हायो नोंजों आंजों जाया नोंनि फट'खौबो लानानै माने बे इन्टारनेट होननाय बुस्थुआ जेसेबां डेभेलप जाबोदों साइन्स एन्ड टेक्न'लजिजों लोगोसे ओरैबायदि डेन्जार एप्सनि मददथ' नांगौला नैबे साइट दङ इन्टारनेट साइट फट'खौ जास्ट आपल'ड खालामहैनांगौ नोंनिया माबायदि सेप नांगौ नोंनि बडिया बे ओंखारबोगोन लंथं खोनानायाव गाज्रि थ' बेफोरबायदि खालामोब्ला नोंखौबो हगारोब्ला सोर सानस्लाबावनो बेजे नों नङा नोंनि कारेक्टारानो लुजखा नोंनि फट'खौ ओंखायनो बिदि ओंखारदों इडिट बायदिखौ नुवाबा नैबेखौ साननो गोनां आरोना आं बेखौहाय एसे अवेरनेस टाइपसो नैबे भिडिअखौ लाबोदों अननानै नैबे भिडिअनि सायावहाय गाज्रि मोननाङा थ' जेखियानो जाया सुंद' आपडेटब्लाबो होबाय मोनसे जायगायाव थांनो नागिरगासिनो दङ कन्टिनिउ आपडेट लाबोनो नाजाबावगोन जेसेबां पसिबल जायोब्ला थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल